बिदा बिनानाव माबाजों मा होनोमोनलाय सरासतियाव थांनो नागिरदों आरो ना नानिजों जोंहा बिन्दास वेलकाम टु जान्दा फाग्ला एक्टरसिनो आदैमोन नैबे आंनि गोदान भिडिअ नोंसोर गासिखौबो सरासतिनि नामै बरायहरनाय थालायबाय हाब खम साइज नुदों नै बिनानावखौ आयौ आदैमोन आया आबसु आया बोरो मा थांगोन जा माने बिदा बिनानाव माबाजों मा होनोमोनलाय सरासतियाव थांनो नागिरदों आरो ना नानिजों जोंहा बिन्दास आदैमोन हाय गाइस नुदो जाम्बि जागोन मिस्टि जाख'नो हायाबा लाबोगोन दा उफाय गैया आदैमोन बिनानावजोंसो बेरायनांगौ जायो ओंखायनो बिनानावजोंसो बेरायो आङो दा दतमायाव फुजायाव थांसै आरो ना दुर्गा फुजा नङाबा गोदो सोर भाइरेल जामोनलाय दुर्गा फुजायाव आब' भुमिकासो भाइरेल जादोंमोन नामा दुर्गा फुजायाव थांनो होननानै दा जोङो सरासति फुजायाव थांसै आदैमोन ओ मस्तमा स्वर्गमय सुषमा बिथुमय अमृतमय ओम शान्ति होनोसै आरो जोंहा लागाथाव अखाद गैयाना आदैमोन टट'जों थाङाबा मा खालामनो बाहायबो दङ जिउनि लैथोआव गोमानाय फंबायबो दङ बेबो देहाजों गेरेबनाय मा होनोमोनलाय हिराखौ क्रास खालामोमोन बाहाया ओमफ्राय दा मोखां देखायथ'वा बेयो माने हिराखौ जायोमोन ओमफ्राय जों दा गारि नेगासिनो दं नानिबो दंफायो बेयाव जों दा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा आंजों लोगोसे गावसोजोबनानै होदो आदैमोन साबस्क्राइब खालामलाजोबदो हेल' गाइस लागायलांलायबाय सुआ माबायदि हाबाय मा होनोमोनलाय आं सोंहरबाय दाख्लै माने मारै हाखै एगजामा होमबा क'क्राझारावसो दङ आङो बहाय मिथिबाय मैयाबो हरदोंमोन हाबा जाहैनो बेखौ लिंहरदोंमोन आं बाइकआव माने दा क'क्राझारावसो VIP जाबायना बाया आंजों थाफा ट्रेन साखा साननाय मा साख्रि ट्रेन साखा साननाय साख्रि मोनबाय जाहैबाय बाया ट्रेन साखा साननाय माने ट्रेन साखाया खयथा थायो बाय दङलै सानथ'नाया नोंहालाय मारै हिनजावजों गारनानै फौसिलाया जाखो जाम्बा नोंलाय मालाय नै गुद लागु थाबा मायाव लायो दा आंनि मेनेजार जाना दं आरो ना आदैमोन बेयो नुबाय Sura dekai? Wow, nice to meet. Wow, berlakuta. Wow, one pro. Wow. Sanai taka ko. Mari neri sanai taka ko. Mari cimung bawa buku kan. Mati jebde. Nunggu ada man okat jeng semende tapanang ko ada man iseba. Okat. Dah okat dong absane. Kan okat jeng semende tapanang ko ada man okat. Jeng cimano ya kita gari biji gari kita biar ada man. Mana ini lang kita dulu. Sini tu moza ala dah selapan nukan. Suara sini gaya dokona kan lain ay kom saya selapan nukan sini. Boros klub tu. Wow. Kali wow nah wow. Wow. Stop tu dah. Driver hazan ada ya sini terle. Ayo nih. Mana dah tahu nak semai. Ayo wow. सफैबाय आदैमोन जोंनि कलेजआ इनो आनार ब्लगा जोंना आदैया खेबसे मा थांसै वाइफाइ लानोसै आपडेट होनोसै आरोना जों सिङाव थांगासिनो दङ गासिबो वाव लुकिं नाव बरिया साजायना आरोना जोंना हा अफाय इम्बु हाब इम्बुआ बिबार खावदोंलै कलेजनि फ्रेन्ड हाय न'ना मा खालामदों ayo नै ini मा wow buriya sajadah ini bro lajilanलै silakan अनेक दङ नै फाग्लि इम्बुआ इम्बु मा खालामदों ayo laga जाबायना ini जोंनि कलेजआ गाइस मान बिल्डिं जोबलै थाला थिन थाला जोंना कलेजआ थोदो सिङाव हाबनायनि बैखौ नांगौमोन आं बिराखै Boriya आदैमोन
Biberapa noklis guys. Betul betul. Another block. Yang mereka nak burian, nari kibul lagi. Ini berjaya bayi unsur ni ada manusia dia. Bangrai, tapi kan di sini nari dekat kau lagi sini ada mana? Buria, wow, nice to meet. Gujur thamu jadi nak imanan dan kau jangan bui ni nak gujur tharau. Gujur tharau saja. Ayah, kalau tim kalau pejak segala ini bencana kalau ni polis yang mesti nak. Wow, wow, nice. Mana gujur tu nari foto ladang selapar nari cuma foto ladang itu. Di selapar ladang lagi nu baik. Foto ladang, wow. Nerfi nai. Mangre. Jadi kalau ni kan bukan ada menai je, Buria. Dah bangkai macam itu apa ini? Wow, looking hot. Buria. Saja gas dong. Adik. Buria naik. Naik, adik mana? Naik, macam ni. Simak sejak nama ketai angin dan kusana. Wow, Buria ni man. Sehingga gaya ni gaya yang harus sejarah na, baik. Dosa nasi itu stangsi biyok, blot biyok. Mani almost tu asal kami sesuatu macam itu ya, berikut tu sudah kau dah nulu kamu kabai tu ayah ni. Dah, kalau cincai dah mani dah man sepi bawa dah santai fashion bawa share na ni. Nai lama cakap video kau macam mana malah kau mana share kalau macam ni. Kau selagi ni tu ni ni. Kau tidak. Beda baik kalau kalau yang umum sudah. Dah kau yang kata sih, so dah kau boleh tu. Beda polis kau dek aja misal. Ni terkait. Laju lang ada yang nama Nesla berba, nice laju Nesla berba laju lang, jumpa lah nice. Oh ada hendak yun sesuatu bayar naga ya, udah nih biar bayar, bayar hendak phak lah kon bayar ni. Komen aku hendak jual tak, hendak wanu tung kayum bayar, sasi tung leh kayum bayar ni, sengrak rak undi jauh apa lah bayar, ada hendak nak singkau ke bini, negar phak lah tapi, naik dia dia tu jawab bini, asyik. Repkan kurang dong ni. Yun sesuatu leh bayar ni. Ane ribna kan kau nari, ribna kan kau nengah phak lah. Macam dia, jali. Nah, ayah malah keras nak jawab. Ini saya bagi makan ni ada. Wow, X berapa tu ni macam mana? Dengar apa cawa? Mana? Ni yo boy, salim macam. Yon salim. Apa? Malah di sini macam mana di bener, faklah. Berai, tatap naik di bener, nuar di na, di benar na, black day. Niban kana, makalam na. Hap, dasu X ni kita rela, bayi nuar, injora. Injora. Nunggu jalan nak kita rela, injor. 7 Pro Max, injor. Injor ini maksa kau jambak market. Ini lagi kunci. Smile. Mini lah. Ayo, bóng nữa đi mơn. Mà bây giờ cứ không bay, awat sau không bay, awat sau này còn để này giờ chứ. Vậy nữa thì bây giờ sau quá storm na, girls school ni.
आवाज सावगासिनो दं बिसिनाव नै जोबसिगोन दा बुस्थुआ ओमफ्राय नै ओरै लागाव बावनो दिनै थामादाम गालसो मानो हाबलाबाय दं फाग्लाजों थैनो बावनो नै आदैमोन बर'फोर जोब आरोना बेयावनो बावनो जोब माने डेन्जाराव नै बाहाय फैदों दिनै जों दाग जानो नागिरदों गोजाननिफ्राय फैना उदालगुरि साइडनि बाहाया बावनो होनदोंलाय बावनो होनदोंलाय बावनो थुलुंगा नैबे बाहायनि बेसनि जोबलै गथ'फ्रा ना जालि फिदिंग्रा बेसनि वाव लुकिं नाव फुंजाया थामाम मासुल ayo malah lazbawa ya lazbawa थुलुंगा बावनो दिदों आदैमोन भिडिअ'आथ' बेखिनियावनो जोबथ'बाय सरासतिया बेयावनो थाथ'लायबाय आदैमोन माने खालमासि बानायसैलाय ओमफ्राय नैबे मा होनोमोनलाय खदैजोंनो गोमोरग्रा ओमफ्राय नैबे डेन्डार जाग्रा ओमफ्राय दा भिडिअ'आ बेनोसै आरोना आदैमोन लाइक मोजां मोनदोंमोन लाइक खालामदो कमेन्ट खालामदो दिनै बुरबा बाजार ना ओमफ्राय जोंहा एसे जानाय लोंनायनिबो प्रग्राम दं ओमफ्राय बेयाव थांसै आरोना आदैमोन बाय बाय थाथ'लाय